खुलुमबाय लोगोफोर दिनै एसे बायजोआवनो भिडिअखौ बानायनो सानबाय आरो बिनि थाखायनो बायजोआवनो भिडिअखौ बानायबाय आङो दिनै एक्चुअली दा सानदैसो जाबायदि किसुमान जाथाय जोङो खोनानो मोनगासिनो दङ जोबोद गिनांगौ आरो जोबोद साननांगौ बायदि बाथ्रा आरो बयनिख्रुइ बेफोर बाथ्राया जाहैबाय जायफोरा गोदानै जुलि लानो सानदों बा गोदानै जुलि लादों नोंथांमोना गासै बाथ्राखौ डिटेल्सै खोन्थागोनांगोन नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय माने जाथायफोरा ओरैबायदि जायखौ माने फोथायथावै बोसोरसे सिगां जोङो वेस्ट बेंगलनि मोनसे केस खोनादोंमोन जेराव माने हौवाखौ हिन्जावा फुस्लायनानै बुंदोंमोन दि नोंनि किडनिखौ मोनसे फानगोन 10 लाखआव फाननानै नोङो न'आवनो उन्दु जाबाय था ओमफ्राय आङो माबा मोनसे फिसा दखान होनानै जोंहानि संसारा मोजां जागोन मोजाङै जोङो जालांबाय थागोन बेनि उनाव बे हिन्जावा हौवानि किडनिखौ फानमारदो फाननाया ओमफ्राय बै जि रां मोन्दोंमोन बे रांखौ लानानै गावनि गुबुन गोसो थानाय हौवाजों खारखोमा लांनायसै गतिके नोंथांमोना साननानै नाय माबायदि जुगदि मोनफैदोंना रावनिबो सायाव माने फोथायनोनो हाया बिनि उनाव जोङो आरो मोनसे खोनायो जे मुस्कान रस्तगि जाय निजेनि हौवाखौ सासे गान्जा फाग्ला जौ फाग्ला हौवानि थाखाय बेखौ दानफ्लेजोबनानै ड्रामाव सोनानै सिमेन्टजों बेखौ माने प्लास्टार खालामनानै गावसोरो बै हौवानि फैसाजोंनो गुबुन गुबुन जायगायाव बेरायनानै एन्जय खालामना फैयो आरो उनाव हमजाबा मिथियो जे गावनि इमान मोजां हौवाखौ बुथारनानै बियो सासे पागल जौ फाग्ला गान्जा फाग्ला बेजों जुलि लानो थाखाय माने निजेनि हौवा इमान मोजांखौनो बियो बुथारो बिनि उनाव दा आरो खोनानो मोन्दों सासे कररपति होनबाबो जायो हौवाया बिराद गेदेर ट्रान्सपर्टनि बिजनेस दंमोन आरो हिन्जाव लोङाबो इमान माने गोरिब नङा मोजाङानो नाथाय बे हिन्जावा गावनिनो बिफानि जि बिजनेस बै बिजनेसनि सासे कर्मचारि साकर होनबाबो जायो एसे 10-15 हाजारनि माने खामानि मावो गावसानिनो बिफानि आन्दाराव आरो बियो हौवाखौ मेघालयआव बेरायनो होनना लाना थांनानै बै गोसो थोनाय हौवाखौ मोननो थाखाय बियो निजेनिनो हौवाखौ बुथारनो थाखाय सोरनोबा रां हरो सानै मानसिनो आरो बे भिडिअआ दा भाइरेल जागासिनो दोङो आरो भाइरेल जागासिनो दोङो जे जायखौ माने राजा रघुबंशी फेमिलिनि राजा नामनि सासे सुबुं जायखौ बुथारनाय जादों बे जाथायाव आरो बे जाथाया पुरा भाइरेल जागासिनो दङ गासै इन्डियायावनो गतिके बेफोरबायदि जोबोद डेन्जारास केसफोरखौ जोङो खोनानो मोनगासिनो दङ जायखौ माने फोथायथावै आरो जोबोद गिनांगौ आरो बिनि थाखायनो नोंथांमोनाबो साबधानै था आरो लोगोसे दिनैनि भइसआ एसे बारबाय दङ गोजौआव बिनि थाखाय एसे साउन्ड फैनो हागोन नोंथांमोना एसे एडजास्ट खालामना खोनासंबानो जाबाय जायखिजाया लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।